साना कलायो जों बेलायखाय खास्रामजाक तिनि मियां चिमिके कुदिजों माता सासिरि आसामी रमी आसामी खारका हनाय ओंखाय तगे चिनि बिश्वास दंमानि जे जों आसामी खुब दाक्तिनो माना हिनि आसा खाय दंमानि ओंखाय तिनि बनो मांगाजों कायसा जायगा हुइजागै दंमानि बो उत्तर महारानीपुराव ओंखाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम ओंखाय चिनि प्रोबेशनार डीएसपी जों ब्रावनो जतनो जों हामबाय आफारो अमो एक्चुअली जेकुनु सामुंखाय जों टीम वर्क खालामनाया टीम वर्क नि बागैनो बनो जों रंनानि सुबिदा ओंखा ओंखाय बिनि थानि जों खोनाखा बसामाखाय बिनि याक देरे थांखा बुथानि हायपना बनो हाकर खुरका बनो साइचं बनो दाय केबो सुमानाय करे आबनि परे ब खारि दंखा आबखाय बनि थामजिनि बागै आमबागै आं सामानि नारना आगेबो जे संसाराव हामजाबाय दंलायदि थामजिता कालायदि बोरि रगबो आसो थामजिता फनुदि जेटा जोंताबो बनि थानि खोनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं दंमानि आमबागै सामखाय दंलाय माने नगै हिनि माने हिनिया फन ओंखाय किसा वालाय लायजेक बाब्राव आतियावै ब्राव वालायते यागलाय थांलायखा गाति तांथुं ओंखाय ताबो रायदा मते जेटा दंमानि जों बनो खाना कुडो रहनाय आबनि परे जों रिबन रिमान बुना हननाय ओंखाय बजे बुथारमानि जेराव जे माने व्यवहार खायका हाथियार आबरंनो जों बनत लांगै जों आजागानि मामानिनो नायतुगै कारि दे